नोंगौ नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ जाहैबाय नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै जेरैखौ लिरदों मिनिट बाथ्रा माने बिजेपिनि आपडेट्स बिटिआर खौ लानानै बिटिआर फैबाय थानाय 2025 आव जेनाखि बिटिआर इलेक्सन जागोन बे बिटिआर इलेक्सनावहाय बिजेपिआ माबायदि रल लागोन आरो बिजेपिनि सोर चिफ जागोन सोर डिप्युटि चिफ जागोन आरो बिजेपिनि बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव सासे दैदेनगिरिया रोखा खालामनानै होदों बे रोखा खालामनाय दैदेनगिरिया सोर बेखौबो नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो थांगासिनो दङ स' गतिके बिजेपिनि आपडेटआ एकदमबारे बियो जुदि बाथ्राया जुदि जेनुइनब्ला जुदि बाथ्राया सैथोब्ला मोजांनि बाथ्रा वेल एन्ड गुड नङा होमबा स' दिनै बिथांमोना जिनि बाथ्राखौ फोरमायदों आं नोंथांमोननो फोरमायना होजोबगोन स' गतिके नोंथांमोननो आङो भिडिअ क्लिप मोनसे होग्रोनोसै आं बिनि उनाव डिसकासन खालामनोसै नायग्रोना लाबानो जाबाय सेनायनिथ' खोथा बुङाखै दाख्लैबो आसामनि सासे गोख्रों मन्त्रि बिजेपिनि सेनियर लिडार रन्जित कुमार दास बिथाङा बुंलांदों जे लकेल पार्टिखौ लाफानानैसो सरकार दागोन बिथांमोना सेनायनि खुनु माने खोथा बुङाखै चिफ आरो डिपुटि चिफखौहाय मालाबाबो बिजेपिआ लाया बे खोथाखौ बिथांमोना स्पष्ट बुंखादों आरो जायखौ रायजोफोरा मेजरिटि भट होनानै बांसिन एमसिएलए देरहाहोनो हागोन बेबायदि लकेल पार्टिखौ लानानै आन्चलिक दलखौ लाफानानैसो बिटिसिखौ सरकार खुंगोन बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरोखि दा बेनिखायनो आं सानदों बिथांमोना बिटिसिखौ थोंजोङै गावसोर सालायनायनि बा सिख'नायनि खुनु माने प्लेनिं गैया बिथांमोनाव हाग्रामा सार लोगोसे हाग्रामा सारजों थानाय गोबां माने जोंनि दैदेनगिरिफ्रा बिपिएम हान्जा हिसाबैनो जोंहा कनफिडेन्सआ जोबोद माने हाई लेभेलनि आरोखि मानोना जों मोनथिगौ जे जों हारसिङै गेलेनानै जोबोद बुरजा भट मोनबाय थायो आरो रायजो राजाफोरा दिनै साधारन भटारफ्रा बयबो बुङो आरो गामि खना खनला बयबो बुङो जे माने बिपिएफनि सरकारनि समावनो मोजांमोन बिपिएफनि खुंथाय समावनो जोंहा माने डेभेलपमेन्ट जादोंमोन जोंनि लामा दालां स्कुल कलेज गासिबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासिबो बिपिएफनि समावनो जानाय नुखाबाय नङा होमबा बे जाहैबाय सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि सासे बिथाङा आफादगिरि ना मा होनदों आं नट क्लियार बिथाङा माने फोरमायदों जे बिजेपिआथ' बिटिसिखौ दखल खालामनो नागिराखै मानोना बिजेपिआ बुंदों जे जोंनि रिजनेल जेनाखि पार्टिफोर जाय बिथांमोना सरकारखौ माने जयै दागोन आरो बिथांमोना बिटिसिआव शिफ्ट जानोबो नागिराखै शिफ्टनि बिबानखौबो लुबैयाखै आरो बिटिसिनि डिपुटि शिफ्टनि बिबानखौबो लुबैयाखै सोर लुबैयाखै बिजेपिआ लुबैयाखै बियो आं बुंनाय नङा होननानै बुंदों बिथाङा आं बुंनाय नङा नाथाय बिजेपिनि दैदेनगिरियानो फोरमायदों आरो हयथ' सोर मेजरिटि बेस खालामनानै बिसोर थानानै सरकार दागोन बिपिएफआ मोनोबा बिपिएफजों आरो इउपिपिएलआ मोनोबा इउपिपिएलजों आरो डिपुटि शिफ्टखौबो नाङा आरो शिफ्टखौबो नाङा बिथांमोननो माने डिपुटि शिफ्ट आरो शिफ्टआ जाहैबाय मा रिजनेल जायखि पलिटिकेल पार्टि जायफोर मेजरिटि मोननानै देरहादों स' बिथांमोनानो थाथों बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आरोखि जुदि बे बाथ्राया जुदि सैथोब्ला मोजांनि बाथ्रा वेल एन्ड गुड होननानै बुंदों ओंखायनो मानोना बिथांमोना नेसनेल पलिटिकेल पार्टि हिसाबै बिजेपिआ जुदि बुजियोब्ला आरो बुजिनानै जुदि रिजनेल राजखान्थि हान्जानोनो बिथांमोना जुदि हगारना होयोब्ला बा होमब्लानो इउपिपिएलआ बांसिन देरहाबाय इउपिपिएलजों गोरोबना सरकार दाबाय इउपिपिएलआ जाफिनलायबाय इउपिपिएलनि चिफ जागोन इउपिपिएलनि डिप्युटि चिफ जागोन नङा होमबा बा बिपिएफआनो देरहालायबाय रायनो मेजरिटि हिसाबै होमबा बिजेपि आरो बिपिएफ मोननैजों बिथांमोना कलाबरेसन जालायनानै सरकार सालायबाय आरो बिपिएफनिफ्रायनो चिफ जाबाय बिपिएफ माने डिपुटि चिफ जाबाय जेरै दा माने सोलिगासिनो दं दानि बिटिआर सरकारावबो बेनो जागासिनो दंना चिफआबोथ' नोङो इउपिपिएलनिफ्रायनो मोनदों आरो डिपुटि चिफआबोथ' नों इउपिपिएलनिफ्रायनो मोनदों आरो मोजां जेनाखि डिपार्टमेन्टफ्राबो इउपिपिएलनिफ्रायनो मोनखादों नङा होमबा बेखौबो नायोब्ला मोजांनि बाथ्रा आरो दा जोंनि गेजेराव राजखान्थिनि फोथाराव नालाय गोबां खोथाफोर ओंखारलायो माने हेमेन्ट मामाया जाहैबाय माने बर'फोरखौ मनाव लाबोजोबसिगोन हेमेन्ट मामानि मेन्टेलिटिया बर'फोरनि सुथुर बर'फोरनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंदों होननानै गोबां बाथ्राफ्रा बुंदों आरो बिस्वजित दैमारि मोनहा फुथुला बायदि बाहायजागासिनो दङ बिथांमोना फुथुलासो हेमेन्ट मामाया जेरै बुङो बेजों थांनांगौ होननानै गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदों बाट जोंबोथ' मिथियाना नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ नाथाय जों जेब्ला प्रेक्टिकेल नुवाखै जों जेब्ला जोङो मोनथियाखै अब्ला जोङो येस नंगौ राइट नंथारगौ होननानै जों बुंनोथ' गोहो गैयाना हाया सब बाथ्राफ्रा बेफोर आरोना थ' बिदिनो नोंथांमोननि गेजेराव आं दिनै बेखौ लाना फैदों नाथाय फैबाय थानाय बिटिआरआव आं दिनै नोंथांमोननो बुंखागोन माने सोर सरकार दागोन होननानै बुङोब्ला रिजनेल पलिटिकेल पार्टियानो सरकारखौ दागोन बे सियर बाथ्रा हयथ' बिपिएफ दागोन हयथ' इउपिपिएल दागोन दा इउपिपिएल दागोन आरो बिपिएफ दागोनखौ जों दा बुंनो हाया फैबाय थानाय 2025नि
फेब्रुवारि आरो मार्चनि गेजेरावहाय बुंनो हागोन जे दानो सोर दानो हामारगोन माने मानसिनि दोहौखौ नायनानै मानसिफोरनि रायलायनायखौ नायनानै सोरजों बांसिन सापर्ट दङ बेखौनो मानसिखौ माने जों गेस खालामोब्ला जों आन्दाज खालामोबा फ्राय हमनो हागोन कि सोर देरहामारगोन बिपिएफआ देरहागोन ना इउपिपिएल देरहागोन नङा होमबा नाथाय जों दा बुंथ'नो हाया खिन्थु बेखौबो साननानै नायखा इउपिपिएल गभर्नमेन्टआथ' सालायजेननाय गभर्नमेन्टसो 5 बोसोरनि उनाव मोनसे सरकारा बायफिननाय आं बेफोरबायदि रेकर्ड दिनैसिम खोनाफेराखै खोमा नाथाय बिथांमोननि हालोदा जुदि मोजांब्ला बा बिथांमोननि मावथायफ्रा जुदि मोजांब्ला बिथांमोना जुदि डेभेलपमेन्टनि जुदि खामानि मावदोंबा बिथांमोना जुदि गावसोरनि प्रतिश्रुति होनायखौ जुदि लाखिदोंब्ला निसय बिथांमोनाबो देरहाफिनगोन बाइकखौ गोनो गोथो गैया आरो नङा होमबा स' नायनोसै नङा होमबा फैबाय थानाय समा जों नेनोसै स' जों बेनो जाहैबाय मा जों हाग्रामा सारखौबो जोंनो देरहाजानो लुगैयो जों प्रमद सारखौबो जों देरहाजानो लुगैयो आं मोननै पार्टिखौ देरहाजानो लुगैयो हाग्रामा सार नङा प्रमद बर' सार देट मिन्स रिजनेल राजखान्थि हान्जाखौ आं देरहाजानो लुगैयो बे आंनि आरो बाथ्राया स' बेखिनिखौ आं जे नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोखि बाथ्राया बेनो दा बिथाङाबो बुंखाबाय बिपिएफनि लाइमोन गांखंनि बिथाङा आफादगिरि होननाय आं मिथिनो मोनदों रिनन्जय बर' ना माबा बिथाङा फोरमायदों आरोखि माने बिजेपिआ जे बै माबा मोनसे मिडियाफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों ना स' बेखौ लानानैबो बिथाङा बे बाथ्राखौनो फोरमायनानै होदों आरोखि स' निसय नोंथांमोना मिथिबाय बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव दिनै आपडेटखौ लाना फैदों आरोखि बेनो आपडेट